Jindo. दा जों बे खराबारि टाउननिफ्राय सोमलिबारि थांनाय लामायाव दं शुटिं सोलिगासिनो मानि शुटिं बे जाहैबाय बर' मुभि जोबथा जिउ ओमफ्राय सोरनि प्रडाक्शननि आन्दाराव बियो जादों प्रडाक्शना जाहैबाय JRS बेनि प्रडाक्शननि आन्दाराव सोलिगासिनो दङ बेनिफ्राय बिथोनगिरि हिसाबै सोर होदों हिसाबै दायो जोमै राजा बिथाङा दं ओमफ्राय केमेरामेन हिसाबै राहुल बर' बिथां दं ओमफ्राय आरो बेसेबावसो दंबाव आरो सानथामसोनि उनावनो जोबसिगोन नोंथाङा मा रुलाव मोनदों आङो दायो एक्टरनि लोगो सेकेन्ड एक्टर आरो रुलखौ मोननानै नोंथाङा बोरै मोनदों मोजां नांदों गोजोननाय मोनदों बे बड' फिल्माव बिदि जायगा मोनदों मोजां नांदों आरो नोंथाङा रायजोफोरखौ माबाफोर बुंनो सानो नामा रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो सानो जे बर' फिल्म हिसाबै बयबो रायजो राजा बर'फ्रा आजावना लानांगौ नायनांगौ बिदि आरो भुल नुदोंबा बुंनांगौ खालामनायनि अब्लानिया मोजां मोनसे स्टेबिलिटिया फैयो ओरैनो फिल्मा जितु नैबे दायो मा बुंदों जोबथा जिउ बे जोबथा जिउआ माखौ लानानै जोबथा जिउ बेखौ बानायनाय जादों बेनि हिस्ट'रिया जाबाय बिदि जायबा मेन हिर' बिथाङा बिदिनो न'खरनि बिदि काहिनी आरो न'खराबो मोजां नङा ओमफ्राय बिदिनो जायबा सिख्लाखौ गोसो थोयो जाय सिख्लाखौ गोसो थोयो बेखौबो मोना बियो मोनिनि थाखाय बिदिनो न'खरनि प्रब्लेमावबो आरो बे माबायावबो बे घटनाखौ लानानै गोसोथोनायखौ लानानै बिथाङा बिदिनो गावनो माने लास्टाव ओमफ्राय जोंजों नै दायो हिर'इन दं ओमफ्राय उरना जो फिल्म देखने वाले जो दोस्तों को कुछ बोलना चाहेगा पब्लिक को जो कुछ बोलेगा हाँ जरूर क्यों नहीं हेलो एवरीवन हम लोग यहाँ पे नया फिल्म शूटिंग कर रहे हैं फिल्म का नाम है जप्था जीव और मैं होप करती हूँ आप लोग जरूर देखने के लिए रेडी हो जाए इसका डायरेक्शन कौन कर रहा है अभी इसका डायरेक्शन है डायरेक्टर जमय और कैमरामैन राहुल क्या लिखता था बोरो हाँ राहुल बोरो हाँ इस फिल्म में अच्छा लगा यहाँ पे आके हम सभी लोग इकट्ठा होके बहुत इंजॉय किया बहुत अच्छा लगा शूटिंग आके बोरिंग नहीं हुआ है बहुत अच्छा लगा प्लीज आप लोग भी देखने के लिए रेडी हो जाइए फिल्म का स्टोरी कैसे लगा फिल्म का स्टोरी बहुत अच्छा है थोड़ा सा यहाँ पे ज़्यादातर रोमांटिक टाइप में है और ट्रेजेडी टाइप में है तो आप लोग को भी देख के अच्छा लगेगा बहुत कहानी तो अच्छा ही लग रहा है थैंक यू सो मच वेलकम बाय हिर' हिसाबै माबाफोर बुंनो सानो रायजोखौ आंनिफ्राय बुंनांगौआ बेनो जे जोबथा जिउ शुटिं लागासिनो दङ जोङो शुटिंखौ लानानै जोबोद मोजां नांदों आरो आंनियाव मेन हिर' रल लायो दायो फिल्मनि डिरेक्सनखौ सोर होगासिनो फिल्मनि जितु जोबथा जिउनि जितु डिरेक्सन बेयाव जोंहा जोमै राजा स्वर्गियारि बिथाङा डिरेक्सनखौ होदों आरो जोंहा केमेरामेन दङ राहुल भाइटि लोगोसे बिलिफां फंबाय लोगोसे जोंनि एक्ट्रेसा जितु फिल्मनि नैबे फिल्मनि एक्ट्रेसा जाबाय समायना स्वर्गियारि बिथाङा सिमिन सापरिनि आरो बेजों लोगोसे फैदों अरुणा नार्जारि बिथाङा मेकआपमेन मिन्स रुलबो दङ नैबे जितु जोंनि फिल्मावनो मुभियाव रुलबो लादों एक्ट्रेसनि लोगो लादों आरो लोगोसे आंनिबो लोगो बिदिनो दङ जिन्टुदा दङ बिथिं बिरबुलमोन दङ नैबे फिल्मा सोरनि प्रडाक्शननि आन्दाराव दिहुनजादों दा नैबे BPA प्रडाक्शननिफ्रायनो दिहुनजादों आरो लोगोसे आंखौ बेनिफ्रायनो मेसेज होदोंमोन मेसेज होनायजों लोगोसे आङो थांनानै शुटिंखौ खालामनो मोनदों अननायजों लोगोसे आरो बिथिं जोमै राजा फंबाया अल एभ्रिथिं आंखौ सिनायखायो आगोलनिफ्रायनो